Welcome to another edition channel. बे समाव आङो जोङो माने बिगियान आयदानिनो सिगांनि फराथामनिफ्राय सिरिज 2 जोंहा जाहैबाय दा सिरिज 3 नि बे भिडिअखौ बानायदों जोंहा माने सिगांनि सिरिजनि सिगाङाव जों एसे फार्स्टनिफ्राय सावरायबोदों मेटल्स एन्ड नन मेटल्सनि बागै दा नैबे समाव जोङो माने एलिमेन्ट्सफोरखौ जोङो जुदि हिट खालामोब्ला नङा होमब्ला सावोब्ला बा अर सावो बार्न खालामोब्ला जों मा जायो बेनि सायावनो सावरायगोन स' गाइस भिडिअखौ जोबजासिम नाय जुदि मोजाङै कनसेप्टखौ क्लियार खालामनोबा आरो बैफोरबायदि फरायसाफोरनो शेयार खालाम जायफोर फरायसाया नैबे बन्द'नि समाव माने एसेबाबो हेल्प खालामजानो लुगैयो बैफोरबायदि फरायसानो शेयार खालाम जाहाथे जोंनि फरायसाफोराबो नैबे ग्लबेलाइजेसन मुगायाव माने 4G जों दावगानानै इउटुबनिफ्राय फ्रि लार्निं खालामना सोलोंनो लानो हायो दा बेखिनिखौनो नार्जारि इडुकेसन चेनेलनि जानानै बुंहरबाय स' नाय जों दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइस नाय धातुआव बाराव धातुखौ सावोब्ला मा जायो नङा होमबा दा बेनि सायाव जों सावरायगोन दा बेनि सायाव जोङो माने एसे सिगाङाव आं माने नोंसोरनि सायाव एक्सप्लेन खालामखाबाय जों फार्स्ट सिरिज 2 आवहाय दाना बेनि मावदिन्थि जोङो लादोंमोन 3.8 आव नङा होमबा मावदिन्थि 3.8 आव माखासे बेनि बागै माने एग्जाम्पल लानो होदों दा बे एग्जाम्पलाव जोङो मेग्नेसियाम पिटाखौ सावोब्ला नङाबा मा जायो बेनि सायाव जों माने सावरायनो गोनां बा बे मावफारिनि बागै जोङो बेखिनि एन्सारखौ बा बेखिनि फिथाइखौ रिजाल्टखौ मोननो हादों नङा होमबा बेयाव मा होनो मेग्नेसियाम पिटा आरो खायसे सालफार पाउडार लानो होदोंमोन जोंखौ नङा होमबा मेग्नेसियामखौ सावनायाव सोमजिनाय मुवाया एसिडारि ना खारदैयारि बेफोर माखासे इनबक्सनि बे बक्सआव थानाय माने सोंलुफोरनि एन्सारा दा बेयाव माने खेबसेयावनो माने बेयाव जोङो मोनदाङा बेखौ जोङो लेबनि गेजेरजों जुदि सोदांनो जायोब्ला बा जुदि जोङो बेखौ प्रेक्टिकेल खालामोब्ला बेखौ मिथियो स' बेखौ जों थुलमुल हमना लानांगोन दि जों जुदि मा होनो मेग्नेसियामखौ बाराव सावोब्ला गुफुर मोदाननाय अर सालाय सोमजियो होननानै बेखौ जों माने बेयाव मोनदोंना बेनिफ्राय जोङो मेनसन खालामनानै बे टपिक्सखौ जोङो माने क्लियार खालामनानै लिरना लानांगोन दा बेखिनियानो नोंसोरनि खामानि दा बेखिनिखौ लिरना लानांगोन मेग्नेसियामखौ बाराव सावोब्ला गुफुर मोदाननाय अर सालाय सोमजियो दा आङो बेखौ माने सिगाङो जोङो राइटिं खालामनानै माने डाइरेक्ट टपिक्सखौ मेनसन खालामदोंमोन नाथाय नैबे समाव आङो माने बिजाबखौनो स्केन खालामना लाबाय खारन जों माने एग्जाम्पलखौबो नायलांनो थाखाय बेयाव जोङो डाइरेक्ट बिजाबखौ स्केन खालामना लाबाय स' गाइस एनिवे नोंथांमोननो आङो माने इम्परटेन्ट नट्सखौ जोङो हाइलाइटजों कालार फुनखाजों थ' हाइलाइटजों आन्डारलाइन खालामखादों बेखिनिखौ नोंथांमोना नायनानै जाहाथे नट्सखौ बानायना लानो हायो दा 3.9 आव नाय सामलथि होदों जोंनो मोनसे मावफारि 3.9 आव गाहायनि मावफारिनि थाखाय फोरोंगिरिनि मदद गोनांथि जायो दा नैबे मोनसे एग्जाम्पलनि थाखाय जोंनो फोरोंगिरिनो मदद जायो नाय बोरै मानि थाखाय फरायसाफोरा मेगन होथाबग्रा गानोब्ला साबसिन जायो जों स्पेक बा ससमा नङाबा स्पेक एबा ससमा बेखौ जों गानोब्ला इउज खालामोबा जों माने जोङो माने हेफाजाब जायो बा साबसिन जायो आरोना गोजौनि नमुनाफोरनि जायखिजाया मोनसेखौ जरासे खेबखांग्राजों हम आरो अर सालायाव खामहोनो नाजा बेखौ आरो मा खालामदों जोंखौ खेबखांग्रा जुन्थिजों मोनसेजों खेबखांनानै बेखौ अर सालायाव मानो खामहोनो बा नांहोनो नाजानांगौनो गुबुन धातुनि नमुनाजों खालामफिन दा बेयाव जों सिगाङावनो जों माने मेग्नेसियामखौथ' लाखाबाय नङा होमबा दा बेनि अनगायै बेलेगखौबो जों माने लानो होदों दा सोमजिनाय मुवाफोरखौ बुथुम आरो बेयाव मा सोमजिदों बेनि जों माने मोनफा मोनफा मा खालामनो होदों जोंखौ लाखानो होदों दा सोमजिनाय मुवा आरो धातुनि बिखुंखौ गुसु खालाम दा जों बे अर सालायाव माने हांबाय नालाय सावबाय नालाय बिथ' गुदुं जाखाबाय नालाय बेखौनो जों माने गुसु खालामना लानो होदों दा माबे धातुफोरा गोरलैयै खामदों दा बबे धातुफोरा गोरलैयै खामदों बेखौ जों माने नोजोर होनांगोन दा धातुनि खामानियाव नों अर सालायनि मा गाब नुनो मोन्दों दा बे धातुआव खामबाय थानाय समाव बबे मोनसे धातुनिया आवलिदों बबे मोनसेया गोरलैयै खामदों बेबायदिखौ जों माने नोजोर होनांगौ नालाय खामनायनि उनाव धातुनि बिखुङा मा जाखो आरो बे खामखांनायनि उनाव धातुआ माबाफोर सोलायनाय मोन्दोंना ना सोलायाखै बेखौ जों नोजोर होनांगोन दा अक्सिजेननि फारसे धातुफोरनि सांग्रांथिखौ खमायलांनाय फारियाव साजाय आरो बेयाव माने अक्सिजेना जि खमायलांनाय फारि बेखौ माने जों लेभेल सिस्टेमै पार्सेन्ट सिस्टेमै बेबायदि जोंखौ मा खालामनो साजायलांनो होदो दा सोमजिनाय मुवाफोरा दैयाव गलियो ना आरो बेखिना जायबा जों माने रिएक्सन खालामबाय बे रिएक्सन खालामनायाव जायफोर माने रिजाल्टखौ मोनबाय बेफोरो दैयाव गलियोना गलिया जोंखौ कुइसन खालामबावदों दा नाय बेयाव जोङो सावरायनोसै दा बेयाव जोङो गोजौनिखौ बेखिनि सावरायनोसै खारन जोङो माने बे समाव जोंनिया मा होनो बेखौ मोनदांनो थाखाय फिक्स लेबरेटरि गैया नङा होमबा बेनिखायनो जों बे बिजाबाव जा लिरदों बेनि बागैनो सावरायनोसै नाय दा गासैबो धातुफोरानो अक्सिजेनजों अरजाबनानै धातुनि अक्साइड सोमजियो आरो मानो
गासैबो धातुआनो मानो अक्सिजेन अरजाबनानै धातुनि अक्साइड सोमजियो धातु प्लास अक्सिजेन धातु अक्साइड धातु आरो अक्सिजेन लोगो नांना धातु अक्साइड सोमजियो दा बेखौ नाय दा नेक्स्टआव नाय बेखौ जों माने धातु प्लास जिकुनु धातु जों जिकुनु धातु सिगां जों मोनबोदों नङा होमबा जि धातुआनो जा माने मेगनेसियाम कपारानो जा एलुमिनियाम जा गल्डआनो जा नङा होमबा बा लेडानो जा बा जिंकानो जा बा सडियामानो जा नङा होमबा बेफोर माने धातु अक्साइड बेफोरबायदि धातु प्लास अक्साइड बेयाव जिकुनु धातु थागोन दा बिदिनि हिसाबै कपार बाराव फुदुङोब्ला बेखौ अक्सिजेनजों अरजाबनानै कपार माने अक्साइड कपार टु अक्साइड जाय गोसोम अक्साइड आरो मा होनना बुंखो बेयाव जों मोनसे बिदिन्थि लाना दिन्थिदों जोंनो थाखाय दानाय बे मोनसे बिदिन्थिया जोंना मा कपारजों नङा होमबा बे कपारा मा होनो जुदि अक्सिजेन बाराव फुदुङोब्ला बे अक्सिजेनजों अरजाबनानै कपारा मा जायोनो कपार टु अक्साइड सोमजियो जाय माने गोसोमनो बेयाव कपारा मोननै टु क सि इउ माने कपार नङा होमबा सि केपिटेल सि इउ नङा होमबा कपार प्लास टु माने बेयाव अक्सिजेन मोननाय कपार मोननाय ओमफ्राय जोङो बे इकुइभेलेन्ट चेन्ज नङा होमबा सिन बेखौ साइन बे समानथायनि जोङो बाहायनो गोनां जायो बेखौ चेप्टार 1 फार्स्टआवनो जों माने सावरायबा फरायदोंबा मिथिगोन बेयाव मा जायो दा जोङो चेप्टार 1खौ सावरायगोन नालाय दा नैबे जोंनि चेप्टार जाबाय एलिमेन्ट्स एन्ड नन एलिमेन्ट्सनि थाखाय सावरायदों स' बेखिनियाव नोंथांमोना नोजोर हो ओमफ्राय बेयाव टु सि इउ बेयाव माने धातु माने बेयाव मा होनना बुङो जोंखौ कपाराबो मोननै आरो अक्सिजेनाबो मोननै नङा होमबा बेखिनि जों मा जायो कपार टु अक्साइड जायो बेयाव दा नोंथांमोना बेखिनिखौ बुजिमोनबाय आं सानो दा नेक्स्ट एखे रोखोमैनो एलुमिनियाम अक्साइड सोमजिहोयो आरो एखे रोखोमैनो खालामोब्ला माने एलुमिनियाम अक्साइड सोमजिहोनो फर एल नङा होमबा एलुमिनियाम प्लास 3 माने बेयाव अक्सिजेना द' दङ ओमफ्राय बेयाव नै जोङो बिथिं समानथाय खालामना मोनगोन 2L2 आरो बेयाव माने 2 मोननै बे सिगाङाव थाबाय बिदियाव 2 इन्टु खालामबा 4 जायो आरो 2 इन्टु 3 बेसे 6 नङा होमबा बेखायनो समानथाय खालामनायनि सिगां जों मा बेखिनि सिगांनि माने चेप्टारावनो बा फार्स्ट चेप्टाराव जोङो बिनि बागै डिसकास खालामनाय दंखायो स' एसे नायनो हागोन नोंथांमोनाबो आरो जुदि नायाखैबा नेक्स्ट फराफोराव क्लियार खालामनो हागोन खारन नैबे चेप्टार 3खौ आं स्टार्ट खालामग्रोदों दाना बेखिनियाव जाबाय बे होमबा माजों एलुमिनियाम अक्साइड सोमजियो बेखिनि जाबाय दा कपार अक्साइडआ माबोरै बेयाव माने दागो जायोबा जोंना प्रिन्टिंनि थाखाय सरि गाइस माबोरै जानांगौ माबोरै हाइड्र'क्ल'रिक एसिडजों फिनजाथाय जायो बे खोन्दो 2आव मोनबोबाय बेखौ जों खोन्दो 2आवनो मोनबोखाबाय नङा होमबा दा बेखिनिखौ जोङो फरायदोंबा मिथिगोन जुदि फरायाखैबा नेक्स्टआव आंजों फैफादो दा बेनि सायाव जोङो गोथौवै माने नलेज खालामनांसिगोन नङा होमबा दा नेक्स्ट चेप्टाराव जोङो बेनि बागै सावरायगोन बेखिनियाव होनदों जों सोलोंबायदि धातुफोरा माने कार्डियारि आखुनि नाथाय मा होनदों धातुफोरा मालायनो धातुफोरा माने कार्डियारि आखुनि नाथाय एलुमिनियाम अक्साइड जिंक अक्साइड बायदि अक्साइडफोरा एसिडारि आरो कार्डियारि मोननैबो आखुथाय दिन्थियो नैबे मास्ट बि इम्परटेन्ट जोंनि थाखाय बा कुइसन खालामथावना बियो बेनिखायनो नोंथांमोना माने हाइलाइटजों माने आन्डारलाइन खालामना होदों स' नोंथांमोना बेखिनिखौ लिरना ला धातुफोरा कार्डियारि आखुनि बेखौ लिरथारनांगोन जोङो बेखिनिखौ नट्स बानायना ला बेखिनिखौ बेनि उनाव निखौ लिरदो नाथाय माने अक्साइड जिंक माने एलुमिनियाम अक्साइड जिंक अक्साइड बायदि अक्साइडफोरा एसिडारि आरो कार्डियारि मोननैबो आखु दिन्थियो बेबायदि धातु अक्साइडफोरा एसिड आरो खारदैजों फिनजाथाय जानानै संख्रि आरो दै सोमजियो आरो मा होनो धातु अक्साइडफोरा एसिड आरो खारदैजों फिनजाथाय जानानै माने संख्रि आरो दै सोमजियो जायखौ मोननै धोरोमारि नङा होमबा अक्साइड बुंनाय जायो जायो मानो धातु अक्साइडफोरा एसिड आरो खारदैजों फिनजाथाय जानानै संख्रि आरो दै सोमजियो जायखौ मोननै धातुआरि अक्साइड बुंनाय जायो दा बेखौ गोसोआव ला बेयाव मा सोमजियो मोननै मा सोमजियोनो जोंहा धोरोम सोमजियोनो बेयो माने खारदैयारि माने एसिडारि सोमजियो नङा होमबा बेनि बागै जों गोसोआव लानांगोन दा एलुमिनियाम अक्साइडआ एसिड आरो खारदैजों गाहायाव होनाय बायदि फिनजाथाय जायो दाना बेयो बोरै फिनजाथाय जायो बेनि जों सायाव सिङाव मा होदों नै बेयाव नाय एलुमिनियाम मोननै अक्सिजेन मोनथाम प्लास हाइड्रजेन मोनद' क्ल'रिन मोनद' नङा होमबा दा बेयाव मा होनो जों समानथाय खालामबा 2L माने बेयाव क्ल'रिना मोनद' एलुमिनियाम मोननै बेखौ फोरमायदों आरो बेयाव मा होखो 3 हाइड्रजेन मोनद' आरो अक्सिजेन मोनथाम दा बेखिनियाव जोङो बुजि मोनो बेयाव माने 3H2 माने मा बेयाव 3 into
2 बेसेबां 6 बेखिनिखौ बुजिनांगोन आरो बेयाव सिगां 3 दङ नालाय 3 into 1 3 जोंहा बेसेबांमोन हाइड्रजेना अक्सिजेना मोनथाम नै सिगाङाव जोंहा मोनथाममोन नै बे मोनथाम बे मोनथाम बेयावबो मोनथाम स' गाइस मिसआन्डारस्टेन्ड खालामनाङा बेखौ बेनि थाखाय आरो क्रिटिकेलबो खालामनाङा थ' सिम्पल बेयो माने इकुइभेलेन्सनि रुल बायदि फैगोन बियो दानाय दा नेक्स्ट पिरियडआव नाय बेयाव दङ दा नेक्स्ट पिरियडआव मा दं नाय एलुमिनियाम 2 अक्सिजेन 3 प्लास सडियाम मोननै हाइड्र अक्सिजेन मोननै हाइड्रजेन मोननै ओमफ्राय माने समानथाय खालामबा बोरै मा जायो निया 2NO Na सडियाम नङाबा सडियाम मोननै एलुमिनियाम मोननै ओमफ्राय जोंहा मा होनो अक्सिजेन मोनब्रै बेथिं मोनसे बेयाव मोनसे दङ अक्सिजेन बेथिं मोनथाम बिथिं मोनसे मोनब्रै दा बेनि उनाव मा जायैखो बिखै प्लास H2O ओमफ्राय बिथिं मा सोमजियोनो दै सोमजियोनो बैयावनो दैयारि बेयाव मा सोमजिगोन दै आरो खारदैयारि सोमजियो होननानै जों सिगाङावनो मोनबोदों नङा होमबा बेयाव सोमजिहैबाय थ' गाइस बेखिनिखौ नोंथांमोना बुजि मोनबाय सानो आङो दा नेक्स्टआव नाय बेनिफ्राय ओंखारलांनाय नङा होमबा H2O मा जाखो हाइड्रजेन मोननै आरो अक्सिजेन मोनसे नङा होमबा अक्सिजेन मोनसे जानानै मा जाखो दै सोमजिबाय बेयाव नङा होमबा बेखिनिखौथ' माने H2O माने जोंहा दै जायो बेखौ नोंखौ मिथिखानांगौ वाटारनि फर्मुला बियो दाना माखासे धातु अक्साइडफोरा दैयाव गलिया नाथाय बेफोरनि खायसे दैयाव गलिनानै एलकालि सोमजियो नाय बेखौबो जों माने इम्परटेन्ट बेफोरखौ होलांनाय जायाखै बेफोरो माने बै जोंनि सिगाङाव जा एग्जाम्पल फरायबाय नङा होमबा एलुमिनियाम अक्साइड बा जिंक अक्साइड बेनि सायाव बिसोर माने एलकालि सोमजियो सडियाम अक्साइड आरो पटासियाम अक्साइडआ दैयाव गलिनानै गाहायाव होनाय बायदि एलकालिफोर सोमजियो आरो सडियाम अक्साइड आरो पटासियाम अक्साइडआ मा होनो दैयाव गलिनानै गाहायाव होनाय बे माबा बायदि सलिनै बेफोरबायदि सोमजियो होनना बुंदों बेफोरबायदि सडियाम मोननाय अक्सिजेन सलिड नङा होमबा ओमफ्राय प्लास H2O लिकुइड जोंहा समानथाय खालामबा 2Na OH नङा होमबा ओमफ्राय मा जागोन एक्वा नङा होमबा बेखिनिया सोमजिगोन आरो बिनि उनाव K2 पटासियाम अक्साइड प्लास H2O नङा होमबा ओमफ्राय 2KOH एक्वा बेखिनिया सोमजिगोन जोंहा दा बेखिनिखौ नोंथांमोना माने क्लियार खालामना लानाया मोजां समानथाय फैनोबो हागौ दा नेक्स्ट मावफारियाव नाय 3.9 जों मा मोनबोखो 3.9 जों नुनो मोनबायदि गासैबो धातुफोरानो समान हाराव अक्सिजेनजों फिनजाथाय जाया माने बिसोरो जा समानथाय जानो गोनां बिसोरनि हारा माने समान जायानो दा मा होनना बुंदों गुबुन गुबुन धातुफोरा अक्सिजेननि फारसे गुबुन गुबुन फिनजाथायफोर दिन्थियो आरो मा बुंखो बेखिनियावनो जोंखौ गुबुन गुबुन धातुफोरा अक्सिजेननि फारसे गुबुन गुबुन माने फिनजाथायफोर माने दिन्थियो पटासियाम आरो सडियाम धातुफोरा ओरैबायदि गोख्रों फिनजाथाय जायो दि उदाङै लाखियोब्ला बिसोर अर खामो आरो बिसोरखौ मा होनदों पटासियाम आरो सडियाम बेखिनिखौ जोङो एसे नटिस खालामना ला बेखिनियावबो जों इम्परटेन्ट जागोन माने उदाङै लाखियोब्ला बिसोर माने अर खामो बेनिखायनो बिसोरखौ हरखाबै अर खामनाय जाब्रबनायनिफ्राय होबथानो थाखाय केरासिन थावआव गोदो होनानै लाखिनाय जायो आरो बिसोरखौ मा होनदों हरखाबै जाब्रबथायनिफ्राय होबथानो थाखाय बिसोरखौ माने केरासिन थावआव गोदो होनानै लाखिनाय जायो सरासनस्रा दुंथायाव मेगनेसियाम एलुमिनियाम जिंक लेड बायदि धातुफोरनि बिखुंखौ अक्साइडनि गोबां थोरफोजों होबथेनाय जायो आरो बेयाव मा होनदों सरासनस्रायै जोंखौ मा होनना बुंदों बेयाव मेगनेसियाम एलुमिनियाम जिंक लेड बायदि धातुफोरनि बिखुंखौ मा होनो अक्साइडनि गोबा थोरफोजों मा खालामनाय होबथेना लाखिनाय जायो दा नाय बे होबथाग्रा अक्साइड थोरफोफोरा धातुखौ आरोबाव अक्सिजाबनायाव हेंथा होयो आरो बे जिबा माने होबथाना बे थोरफो बाहायो नङा होमबा लेयार थोरफो बाहायो बेफोर माने धातुफोरखौ आरोबाव अक्सिजाबनायाव हेंथा होयो होनना बुंदों आयरना फुदुङोब्ला खामा नाथाय आयरननि गुन्द्राफोरखौ बार्नारनि अरसालायाव सावफ्रामना होयोब्ला गोख्रै खामो नाथाय आयरनखौ मा होनना बुंदों अराव फुदुङोब्ला खामा होनना बुंदों नाथाय बिनि माबा गुन्द्राफोरखौ जुदि अरसालायाव सावफ्रामोब्ला बियो गोख्रैयै खामनो हमो नाय कपार बेखिनियाव आं रेड कालार होखादों दा कपारा खामा नाथाय गुदुं धातुआव कपार 2 अक्साइड गोसोम गाबनि थोरफो खायो बेसिकेलि माने जोङो माने कपारा खामा नाथाय बियो माने गुदुं धातुआव कपारा मा होनो कपार अक्साइड सोमजियो होनना बुंदों नङा
होमबा दा बे सिलभार आरो सनाया गोजौ दुंथाय होयोब्ला अक्सिजेनजों फिनजाथाय जायानो जुदि दुंथाया जुदि गोजौ जायोबा सिलभार आरो माने सनाया मा जायानो ओरैनो फिनजाथाय जाया दा बेखिनिखौ जों कनसेप्ट बेखिनिखौ जों बुजि मोनाला दा बेखिनि बक्सनिखौ आं फरायथ'ला दा नोंथांमोना नायनो हागोन बेखिनिखौ नायब्लाबो जागोन बेखिनिखौ नोंथांमोननि थाखाय होनाय जाबाय दा नेक्स्टखौ नाय मावफारि 3.9 खौ मावफुंनायनि उनाव नों नुनो मोनबायदि धातुफोरनि लानाय नमुनाफोरनि गेजेराव सडियामा जोबोद सांग्रां दा बेखिनियाव नाय जों बेफोर गासैबो माने सावरायबोनायनि गेजेरजों मोनथिनो मोनबायदि मानो धातुफोरनि लानाय नमुनानिफ्राय जों सडियामा जोबोद सांग्रांसिन होनना मोनथिनो मोनबाय दाना मेगनेसियामनि फिनजाथाया खम सांग्रां आरो मेगनेसियामनि फिनजाथाया जोबोद खम सांग्रां बियो सडियाम बादि नङा आरो बियो माने सडियाम बायदि नङा दा बे मोननै मेटेल्सआ जोंनि थाखाय माने इम्परटेन्ट स' नोंथांमोना बेखिनिखौ हेडलाइन खालामना ला आरो लिरना ला एक्सट्रालि नट्स बानायखा जाहाथे माने उनाव नट्स बानायनो गोनां जाफिना जोंहा माने नट्स बानायनायावबो गोनो गोथो जानो गोनां जायो स' बेयाव गोनो गोथो जानो गोनां गैया नोंथांमोना माने इम्परटेन्ट नट्सखौ स्टार बानायना ला बेबायदि स्टार हो बेबायदि होना ला बा एन बि हो डट एन बि बेनि उनाव डट थागोन नङा होमबा बिदिथिं नट्स खालामना लिरना ला दा जोंहा इजि प्रसेस बेफोरो बानायनायनि दा बेनि थाखाय जों कनफिउस जानो नाङा मोजां माने गांसे नटबुक एक्सट्रालि बाहायखा बे साइन्सनि बा साइन्सनि बै मेथ्सनि बा मेथ्सनि नङा होमबा बा मेथ्सनि बा मेथ्सनि एक्सट्रा बा जाहाथे एन्सारा गलाय गथाय जाया आरो बेखौ जों जोथोनै लाखिनांगोन जेब्लासिम जोंनि टारगेटआ मिसना जोबा दा थेंक्स गाइस दा बेखिनिखौ नाय दा नाथाय अक्सिजेनाव खामनाय जिंक आयरन कपार एबा लेडनि सांग्रांथिखौ थिरांथा होनो हाया नाथाय मा होनना बुंदों अक्सिजेनाव खामनाय जिंक आयरन कपार एबा लेडनि सांग्रांथिखौ मानो थिरांथा होनो जों हाया होनना बुंदों जों होनो हाया थिरांथा होनो हाया बेफोर धातुफोरनि सांग्रांथिनि फारिखौ थिरांथा खालामनो हानाय खायसे फिनजाथायफोरखौ नायदिनि फै आरो बेफोरखौ मानि हेफाजाबै जों माने थिरांथा खालामनो हागोन बेनि माखासे आरो माने हाबाफारिफोर दंबावो नङा होमबा बेखिनिखौ जों नायनांगोन दा वेकनेस थायो बिदिनो नङा होमबा दा बिदिनो जोङो बेखिनिखौ सावरायबाय दा नै बेखिनिखौ जोङो बेखिनियाव खामानि जायैखौ नैखिनियाव जों खामानिखौ मावनांसिगोन नाय धातुफोरा दैजों फिनजाथाय जायोब्ला मा जायो व्हाट्स हेपेन व्हेन द मेटेल्स रिएक्ट विथ वाटार नङाब्ला दा बेखिनि जों 3.10 आव नायनांसिगोन जों बिदिफोर मा जायो मा जाया दैजों फिनजाथाय जायोबा धातुफ्रा नाय दा सामल्टियाव जों मावफारियाव 3.10 आव होदों सामल्टि दा बेखिनियाव होदों बे मावफारियाव फोरोंगिरिनि मदद गोनांथि जायोनो बेयावबो जायो दा मावफारि 3.9 बायदि एखे धातुफोरनि नमुना बुथुम जि इउस बानायदों बेखिनिखौ बुथुमबाय खावसे गुसु दैजों आबुं जानाय आलादा बिकाराव एसे जखानि नमुनाफोरखौ ला बिकार माने गिलासखौ जों बे लेबनि थाखाय बेलेग जों बिकार बाहायो नङा होमबा बेखिनिखौ जोङो माने बिकार होनना बुङो लेबरेटरि एबा केमिस्ट्रि होनायाव दा बेनि बेलेग बुंजाहैबाय स' बेखौ जों बुजिना ला एक्सट्रालि दा माबे धातुफोरा गुसु दैजों फिनजाथाय जादोंमोन गुसु दैजों बिसोरनि सांग्रांथिखौ बारलांनायनि फारियाव साजाय आरो जाय दै गुसु दैजों माने फिनजाथाय जादोंमोन बेनि जोंखौ मा फारिलाइ बानायनो बानायदों नाय दा जायखिजाया धातुआ दैयाव अर जाहोदों नामा जायखिजाया धातुआ दैयाव अर जाहोदोंमोन नामा बेखौ जोंखौ नायनो होदों दानाय दा जायखिजाया धातुआ दसे समनि उनाव गोजावदोंमोन नामा दा बबेबाफोर जों गोजावनाय नुदोंमोन नामा बा फरायबोदोंमोन नामा बेखिनिखौ जोङो नटिस खालामनांगोन आरो नैबेनियाव जोङो दा जों जिबा टपिक्स फरायनो थांदों बेयावबो जों नायनांगोन नङा होमबा दा बेखिनिखौ नायलांबाय था जायखिजाया धातुआ दसे समनि उनाव बे गोजावदोंमोन नामा नायनो होदों गुसु दैजों फिनजाथाय जाय धातुखौ खावसे गुदुं दैजों आबुं जानायाव बिकाराव दोन आरो माने गुसु दैजों फिनजाथाय जाय धातुखौ माने खावसे गुदुं दैजों माने आबुं जानाय बिकाराव दोननो होदों गुसु दैजों फिनजाथाय जाय धातुफोरखौ 3.3 आव दिन्थिनाय बायदि आगजुखौ साजे आरो दै खफ'जों बिसोरनि फिनजाथायखौ नोजोर हो दानाय जों 3.3 नि माखासेखौ गोसोखांफैनांसिगोन नङा होमबा जियानो जा बेखिनियाव नायसै साजे दै खफ' आरो बिसोरनि फिनजाथायखौ नोजोर हो माबे धातुफोरा दै खफ'जों फिनजाथाय जायाखैमोन आरो धातुफोरनि दैजों दिन्थिनाय सांग्रांथिखौ हायगाफारियाव साजाय दानाय बेखिनि माखासे जों माने बेसिकनि थाखाय सावरायदिनि नाय मोनसे धातुनि सायाव खफ'नि जाथाय बे डायग्रामखौ नाय बेखिनि डायग्रामखौ जों मा होनो नैबे जोङो मा नैखौनो होनो बे साथिखौनो जों बार्नार होनना बुङो ओमफ्राय सुंथाग्रानिया जों कर्क ओमफ्राय नैबेखौ
नाय बेखिनिखौ नुदों नङा होमबा ओमफ्राय नैबेखौ जोङो नैबे बिकारानिखौनो बाहायगोन जोङो दा जियानो जा बेखिनिखौ बुजि मोनबाय धातुनि नमुनाफोरखौ लाबाय जोंनि एयार धातुखौ लाबाय दा बेखिनियाव नुदों नङा होमबा जोङो बे धातुनि नमुना सोबख'नाय ग्लास उल बार्नार सुंथाबग्रा दैथायग्रा नाला कर्क हाइड्रजेन दै दा बेखिनि इम्पर्टेन्ट एलिमेन्ट्सफोरखौ जों लाबाय दाना नैयाव इन्सट्रुमेन्टफोरखौ लाबाय दा नैयाव नाय 3.3 नि मोनसे धातुनि सायाव दै खफ'नि जाथाय नाय धातुफोरा दैजों फिनजाथाय जानानै धातुनि अक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजियो दा बेखिनिखौ जों गोसोआव लानांगोन आरो नट्सआव जों ख्रा लिरनांगोन दैयाव गलिग्रा धातुनि अक्साइडफोरा दैयाव गलिनानै आरोबाव धातुनि हाइड्र' अक्साइड सोमजियो मा होनदों दैयाव गलिग्रा धातुनि अक्साइडफोरा दैयाव गलिनानै आरोबाव धातुनि हाइड्र' अक्साइड सोमजियो होनना बुंदों दा बेखिनिखौ गोसोआव ला नाथाय गासैबो धातुफोरानो दैजों फिनजाथाय जाया बेयो सिम्पोल थेवबाबो जों माने गोसोआव लानांगोन नङा होमबा दाना धातु प्लास दै धातु दाजाब दै धातु अक्साइड प्लास हाइड्रजेन मा जायो धातु अक्साइड प्लास मा जायो हाइड्रजेन सोमजिबावो धातु अक्साइड प्लास दै आरो मा जायो धातु हाइड्र' अक्साइड प्लास दै जाबानो धातु अक्साइड सोमजियो दा बेखिनिखौ नाय पटासियाम आरो सडियाम बायदि धातुफोरा गुसु दैजों गोख्रै फिनजाथाय जायो नाय बेयाव मा होनदों पटासियाम आरो सडियाम बायदि धातुफोरा गुसु दैजों गोख्रै फिनजाथाय जायोब्ला मा जायो नुदों पटासियाम सडियाम बायदि धातुफोरा गुसु दैजों माने गोख्रै फिनजाथाय जायो बेखिनिखौ जों नटिस खालामथारनांगोन ओमफ्राय बिनि उनाव सडियाम आरो पटासियाम बेलायाव फिनजाथाया ओरैबायदि गोख्रों आरो दुंखांग्रादि ओंखारनाय हाइड्रजेन गेसा थाबैनो माने अर नाङो आरो बेयाव माने बेयाव हाइड्रजेन जाबा ओंखारो बे माने हाइड्रजेना थाबैनो अर नाङो बैयाव बिदुंजों माने थाबैनो खामो दाना बेयाव 2K ओमफ्राय S सलिड प्लास बेयाव हाइड्रजेन मोनब्रै अक्सिजेन मोननै ओमफ्राय बिदि समानथाय खालामबा जोंहा नै 2KOH एकुवा प्लास H2 गेस प्लास बिदुं नङा होमबा सक्ति दा बेखिनियाव नाय 2NaS प्लास 2 बेयाव माने हाइड्रजेना मोनब्रै बेयाव सिङाव मोननै दङ बिथिं ओमफ्राय बेयाव अक्सिजेना मोननै ओमफ्राय बिथिं समानथाय खालामबा बेखिनियाव जाहैबाय बेखिनियाव ओमफ्राय बिथिं बिदुं दा बेखिनिखौ बुजि मोननांगोन दा बेखिनिखौ बुजि मोनदों आं सानो बेखिनिया समानथाय बायदि फैगोन ओमफ्राय दैजों केलसियामनि फिनजाथाया खम गोख्रोंथिनि आरो बेखिनिखौ नटिस खालामना माने दैजों केलसियामनि माने फिनजाथाया खम गोख्रोंथिनि ओंखारनाय बिदुङा हाइड्रजेना अरजोंनो थाखाय माने थोजासे नङा आरो बेनिफ्राय बिदुंजों माने अरजोंनो थाखाय माने बियो थोजासे जायानो दा बेखिनिखौ नाय ओमफ्राय CS प्लास 2H2OL ओमफ्राय CaOH इकुवा प्लास S2O केलसियामा गोजावो बेनिफ्राय जों मिथिनो केलसियामा गोजावो हाइड्रजेन गेसनि फेंफोनाया धातुनि बिखुङाव सिथाबोनो आरो बेयो माने धातुनि बिखुङाव सिथाबोनो मेग्नेसियाम धातुआ गुसु दैजों फिनजाथाय जायानो बेखिनिखौ नटिस खालामना ला बेखिना आरो बियो गुदुं दैजों फिनजाथाय जानानै मेग्नेसियाम हाइड्र' अक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजियो आरो बियो माने गुदुं दैजों जुदि रिएक्सन जायोब्ला बियो हाइड्र' अक्साइड आरो हाइड्रजेन सोमजियो होनना बुंदों हाइड्रजेन गेसनि फेंफोनाफोरा बिनि बिखुङाव सिथाबनायनि थाखाय बेबो गोजावो आरो बिनि बिखुङाव गोजावनानै थाखाय फेंफोनाव गोजावनायनि थाखाय बेबो माने सिथाबना थानायखौ बेबो गोजावो होनना बुंदों दा बेखिनिया क्लियार जाबाय होनना सानो ओमफ्राय एलुमिनियाम आयरन आरो जिंक बायदि धातुफोरा गुसु एबा गुदुं दै मोननैबो फिनजाथाय जाया गुसु आरो गुदुं मोननैबो मायाव फिनजाथाय जाया होनना बुंदों नाथाय बेयो दै खफ'जों फिनजाथाय जानानै धातु अक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजियो नाथाय बिसोर माने दै खफ'जों फिनजाथाय जानानै मा होनदों दै खफ'जों फिनजाथाय जानानै हाइड्रजेन धातु अक्साइड आरो हाइड्रजेन सोमजियो होनना बुंदों नाय 2LaS प्लास माने एलुमिनियाम मोननै बेयाव हाइड्रजेन मोनदों अक्सिजेन मोनथाम ओमफ्राय बिथिं समानथाय खालामनानै बेखिनियाव नै एलुमिनियाम मोननै थाबाय अक्सिजेन मोनथाम प्लास इथिं माने हाइड्रजेन मोनद' थाहैबाय दा बेयावबो नै आयरननि बेलायावबो बिदिनो Fe माने आयरन 3 बेयाव हाइड्रजेन मोनथाम आयरन मोनथाम ओमफ्राय जोंहा बेयाव माने अक्सिजेन मोनदाइन जागोन ओमफ्राय हाइड्रजेन मोनदाइन अक्सिजेन मोनब्रै बेनि उनाव बेखौना समानथाय खालामनायनि उनाव मोनहैगोन बेखिनिया अक्सिजेन माने आयरन मोनथाम अक्सिजेन मोनब्रै सलिड प्लास 4H2 बेयो गेस जाहैबाय हाइड्रजेना बिथिं दा
लेड कपार सिलभार आरो सना बायदि धातुफोरा दैजों जायखिजाया फिनजाथाय जाया दा बे खोथाखौ जों नटिस खालामना ला लेड जिंक सिलभार सनाफोर बायदिया धातुफोरा दैजों माने जायखिजाया फिनजाथाय जानो नागिरा स' गाइस दा बेखिनिखौ बुजि मोनबाय आं सानो दा जुदि माखौबाफोर बुजि मोनाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन दा नैबे नार्जारि इडुकेसन चेनेलनि गेजेरजों बेखिनिखौनो बुंहरबाय दा जोबजासिम भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स आरो फल' खालामबाय था जों बिदि भिडिअखौ माने लाबोबाय थादों माखासे बोथोरारि प्रब्लेमनि थाखाय जोङो दाखालि साननैसो माने आपल'ड खालामनो हायासै स' गाइस जियानो जा जों माने दा फैबाय थानाय समाव जोङो भिडिअखौ रेगुलारलि होनो जुजिबाय थागोन थेंक्स गाइस